मायबा नङा मायबाथ' खालायखादों बिसोरो आंनि हौवाखौ लांनानै बेनिखायनो दिनै आं आगोलबोथ' बेबायदिनो मोनखायोमोन थेवबो दिनै गोसोखौ आं बांद्राय माबोरैबा मोनबाय दङ मायबा खैफोदाव गोग्लैदों खोमा रादाया बिसोर आंनि हौवाखौ लांनानै खैफोदाव गोग्लैबाय खोमा खैफोदाव गोग्लैखाबाय बिसोरो फिसानि रादानि बेमारखौ बांसिननि सायाव बांसिनसो खालायबाय खोमा बेखायनो आंनि गोसोआबो बांसिन गिबायसो दङ एसेबो सान्थि मोनाखै थानानै मा खालायनो मा मानो मोनबाय दङ बिसोर मायबा खालायखाबाय बियो आंनि हौवाखौ लांनानै गिसेवबायसो आङो खेबसे फन खालायनो हानायमोनब्लाबो सोरनिफ्रायबा नाम्बार मोननायबाबो रावनावबो गैया आं अबेनिफ्राय मोनो सन्जिबाबो गैया होननानै बुंदों सन्जिबखौबो थगायदों बायदिसो मोनदों आं बेबो बै खेबसे फन खालामनायाव थगायदों आंखौ गैया होननानै थगायदों बायदिसो मोनदों आं सन्जिबाबो बिसोरजोंसो लोगो गोसोखौनो ख्लाब ख्लाब मोनथारबाय आङो बुथारबायसो खोमा बिसोरो रादायखौ ओरैनो गैजा रोंखाया लांदों खोब लांनानै बुथारनाय बायदिसो मोनबाय आङो जेबोथ' केयार लागानो हाखानाय नङा बिसोरो बेनिखायनो आंनि गोसोआ एसेबां गिबाय दङ जुदि नोंसोरनि आखायाव आंनि रादाया मायबा जानांगौ जायो नोंसोरखौ गासैखौबो बुथारजोबगोन आं सासेखौबो गारा आं सासेखौबो गारखाया बे बाथ्राखौ मोनथिनानै लाखा नोंसोरो कसम जादों आं मायबा जुदि जादों रादाया गारखाया आं रावखौबो खारनोसै आङो खारै खारै नागिरबासो आइखौ थाब लोगो मोनगोन खोमा आङो खारनोसै आङो आरे आबा गुथालसो माथो मानो लामा गेजेराव जनानै गाबबाय थाखौ मा जाखौ गुथाल दादै गोग्लैदों आङो आन्थुआ माबाबाय नै माबोरैथो गोग्लैखौ नोंलाय आरो हारसिंलाय बेयावलाय मा खालायदों नोङो आयालाय बबावथो आइखौ लोगो मोनाखै ए दुलुन मारदों माथो थैगबाय दुलुनायाथ' मोजाङैनो दुलुनथारदों दुलुनायाबो मोजाङै दुलुनथारदों माबोरैथो गोग्लैनाय नोङो खारदोंमोन नामा औ खारदोंमोन आङो फिस्लायनानै गोग्लैदों हैनै मानोथो खारनांगौ दा थाबायनो हागोन ना हाया दोनहैनांगौ नामा औ दोनहैनांगौ न'आव आइखौ लोगो मोनाखै आं फै आं दोनहैगोन फै गथ'फोराबो खारलाखासि खालायाबो सान्थिखौनो मोना जोंहानाबो सासे र' खारलाखासि एफा बुंबाय आं गालिखौ आं फैजासिम न'आवनो था होननानै न' उनखिंसो नायहैबाय था होननानै बोरमा फैयो आलु गायदों गैया मानसियानो गैया आलुफोरखौसो गाफायजोब्बाय बोरमाफोरखौबो दोनदालबो होआ आलु सालु सेस खालायजोब्बाय बे माबायदि मानसि बे गालिया न'आवथ' एसे थानो हायो दसे सम आं बुंखादों न' उनखिंसो थाबाय था होननानै गैया गोमानासो थाबाय मा धोरोमनि मानसि बिबो सासे खर' मेलेम जेबो गैया बिबो सासे मानसि फिसाजो जोनोम होदों दे आरो बेखौबो आं सासे फिसाज्लायाबोथ' इसोरानो लाना थांबाय फिसाज्लाखौ बे फिसाजोआ जि दङ बे आरो खर'आनो गाज्रि खर'आनो खामानि होआ बे सासेया हे तेरी झलक शर्फी शिवाली नैना तक सर्फी तेरी झलक शर्फी तेरी झलक शर्फी मा खिजानाय खालायबाय थादों बेफोरखौलाय थोद जाम्बि पुष्पा बेफोरो तेरी झलक शर्फी फाग्लि जाबाय नामा नोंखौ मा बुंदोंमोन नों मा खालायखौ हो मा मोसानोबो सान्थि मोसानो होआलै मोसानो सान्थि नोंखौ मा बुंलांदोंमोन आङो न' उनखिंसो नायबाय था होननानै बुंदोंमोन ना बोरमा हाबगोन होननानै आलु माखासेयाव एसेबां खस्थ'यै गायबाय फैसा खेदायनानै फैसा माबानानै जाजोब्बाय बोरमाया गाख्लायजोब्बाय
नोंखौलाय माथो बुंदोंमोन आं आयै आलु सालु गायबाय थानाङा आरो गायनोबा बेरा हो होननानै बेफोरखौनो गायनानै टाइमपासनो बायबानो मोननाय बुस्थुफोरखौनो बेबायदि गायबाय थायो नामा बायबानो मोनो निजिनि न'आव गायनाय बायदि जाया मोनथिबाय निजिनि न'आव गायबाला गोसोबानो फुयै माबायै जानो हायो मैगं थाइगंआनो जा आलुआनो जा मायानो जा मालाबा गैया जाबाबो न'निखौनो मोनजायो नोंलाय बायबालाय मालाबा हाथाय खालायलाय माबालाय न'आवनो थाथों न'आवनो एसे माबा फ्रेस मोनजाथों होननानै गायदों मानसि मोजाङा बेबायदि बुङालै न'नि बुस्थुफोरखौ है बेफोर नोंसि खामानि तेरी झलक सरफी श्रीवल्ली हे मानसि मोजां नंलाहाय नोङो गैलाहाय नोङो खर'फोरा गाज्रि जाबाय नोंना दाखालि बावैलाय मानोथो थांफादि बिजामादैजों माथो लोगो मोनदोंमोननो सगाव थांफाखानो हादि बेफोरखौ खालायनो थांखानो बेफोरखौ खालायबाय थानो मोननायखायनो नोङो थाङा नोङो फाग्लि बे खाफाल मोनदांजोंलाय मानो थांनांलै खाफाल मोनदासो बियो बे खाफाल मोनदा नङा नोंसो खाफाल मोनदि नोंसो हायथि बुना लादो गावनि खाफालखौ मोनथिबाय है बे न' गंसेबो थानोनो गोसो गैला आङो खालि गाख्रबायल' थायो माबा हाजार बार बुंबाय बोरमा फैगोन नाय होननानै बोथोरनि मैगं बोथोराव मोनजानो नांगौ एसेबां खस्थ'यै गायबाय नोंनि थाखाय बोरमाया जालांजोब्बाय मटराबो मालाय बिबार बारहांदोंमोन है बेबायदि खालायोना मानसिया बे माबा सना गोमानाय बायदि दावराव खालायबाय थायोलै दि बायना लाबोना फैगोन आं दाहाय हाथायाव थांनानै बेखौनोसो हाथायाव मोननायफोरखौनो मा गाख्रबाय थायो नोंलाय एसे मैगंखौनो लाना थांनि र' दे दखानि एसे मटर हरहाय बेनिफ्राय आलु एसे हर माने मटरखौ फुवासे हर दे बेनिफ्राय आलुखौ किल'से हर दे गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आं दिनैसो बिहामजोनि दखानखौ बहायना होनो हानायखाय मोजां खालामबोनो हानायखाय एसेबां समनिफ्राय बे दखानखौ फाहामनो हायैखायनो गोसोआव माबा सुनांथाना थानाय बायदि मोनबाय थादोंमोन मिसिना हामा जानानै दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आङो गाबोननिफ्राय बिहामजोखौ जनो होसिगोन गाबोननिफ्रायनो जफैथोंसै बियो नङाबा अबावथ' मा खामानि मावबाय थानो खामानिफोरखौबो मोना बिहामजा मालायनाव हाजिरा मावहैनायखौबो नुना माबोरैबा दुखु मोनखाङो आंहा बेमारि मानसिबो गोङो न'आव बे दखानावनो गरफा गरनै ओंखारबाबो जि सुनायफोरावनो हाजारबाबो निजिनि बायदि खामानि मावनाया निजिनि गोसोजों मावनाय बायदि खामानि मावनाय बायदि जाया मालायनाव मावहैबा माबोरैबा गोसोफोरखौ दुखुसो मोनबाय थानाय बायदि मोनो आंबो गावनो बेबायदि मोनो माबा सैयासो खालायदों नामा माबादों नामा बेबायदि माबा असान्थि मोनबाय थायो दा गावनि दखानाव खामानि मावबाथाय आरो गोसोबायदि मावनो हासिगोन टेनसनबो गैला अफ्रिखौबो मोनासै गुथाल आबा गुथाल अबाव थांखो आबायालाय ना न'आवसो हाबनानै दङ बिफाजों आयाबो दाबो सफैयासै खोमा आबा उन्दुलांबाय नामा नोङो बाबाजों सुदेम फैबाय खोमा सुदेमनि माथो खोनादों आं र' सुदेमखौ सारप्राइज खालायनि आङो जेबो बुङालासिनो उन्दुना थानि आबा गुथाल हारे अबाव थांखो मानसियालाय बेयावबो गैया नै गामियावसो ओंखारलांबाय बियो गुथाल अबाव थांखो गथ'आलाय नै बारियाव दंहैयो र' बारियाव थांनि आं गथ'खौबो गिनायानो मोनो हारसिं गालांनाय जायो गेजेर गेजेर मा जायो मा मायो माथो होनोसै आं सुदेम हो रादाय सोरनि माथो नों माथो होदों नामा रादाय औ सुदेम आंनिनो माथो बियो आंनो नंगौना नङा सिमां नुदों नामा आङो सिमां नङा सुदेम मोगथाङानो बियो रादाय नों माथो होबाय मा खोनाबाय रादाय सुदेम आंना माथो ओंखारबाय एसेबां समनिफ्राय आं नोंखौ माथो होनो हायाखैमोन रादाय नों मोजां जाफिनबाय माथो ओंखारफिनबाय नोंना गाबनोसो जाबाय आं रादाय बे समखौनो मालानिफ्राय नेगासिनोमोन रादाय नोंनि माथोखौ माला खोनासंनो मोनगोन आं होननानै सुदेम इसोरा जोंफोरनि आरो गासैनिबो आरज गाबनायखौ खोनासंबाय आंनि खुसिया आङो मा होनो जादों बेनिफ्राय नों सिखारनो हादोंना हायाखै सिखारनो आथिंखौ बोलो मोनाखै सुदेम आथिंखौ बोलो मोनाखै हामगोन दे आथिङाबो हामगोन लासैनो गासैबो हामलांजोबसिगोन माथोआ फैबाय नालाय दा गासैबो लासैनो हामलांखासिगोन डाक्टरा बुंखादोंमोन लासैनो गासैबो हामलांगोन होननानै औ सुदेम नोंनि खस्थ'नि फिथाइखौ इसोरा होबाय औ बेनिफ्राय नों माब्ला माथो होनो हानाय आं थांनायनि सिगां माब्ला रादाय माबा अबाव गुथाला नोंखौ नागिरनो होननानै ओंखारलांदोंमोन नों लोगो मोनाखै नामा
खौ नागिरनो होनना ओंखारलांदोंमोन आं लोगो मोनासै माथो गामियाव दं खोमा दे सोरनावबा नोंखौ नागिरनो होनना ओंखारलांदोंमोन बियो खारै खारै आरो आइया अबाव आइया माब्ला फैगोन सखआव थांनो ना मायो आइया औ आइयाथ' मिथिबा बेसे मोजां मोनगोन बियो बेसे दुखु खालामनानै दंमोन एसेबां समनिफ्रायनो बोसोरनिफ्रायनो बेसेरिया बेसे खस्थ' जाबाय जोंफोरनि थाखाय आइयाबो फैगोन र' बियो सखआव थांदों माबार फैथोंसै आइयाबो मायबा जानो ना नोङो हो मायबा जानो ओंखाम दङ ओंखाम जानो ना जागोन सुदेम जागोन जानोबो लुगैसोदों आङो आखाइखौबो दिनैसो मोजाङै सोलिनाय बायदि मोन्दों आं गावनो जानो हाग्रा जासिगोन खोमा औ गावनो जानो हाग्रा जासिगोन नोङो नों मा जानो ना साहा लोंनो जि दङ बेखौनो लाबो आंबो बिराद जानो लुगैदों गावनि आखाइजों जि दङ बेखौनो लाबो आं लायनि दहायनिनो भाजा दोङो आलुजों कबि भाजा जागोन ना नि ओंख्रि संबावनांगो दालि संनांगौ दालि जागोन दे दाहाय ज'नो जागोन गासिबो जमायैनो दा बेखौनो लाबो आइयाबो माबोरै फैबानो जासिगौ फैगोन र' आइयाबो बे दखानखौनो एसे साफा खालामनो होनना थांदोंमोन बियो आंबो सम मोनासै दिनै औ बे बुरि मानसिफोरनो जेबोखौनो खोन्थाजाथावाहाय खोन्थानायानो भुल जाबाय खोन्थायाबाबो जागौमोन आं दाखालि बे खाफाल मोन्दाखौ लोगो मोन्दों होननानै दा बेखौनो बखिबायसो थासिगोन खोमा बियो सानफ्रोमबो सान हर असान्तियाव सान्तिनो खाफाल मोन्दाजोंलाय आंलाय मानो थांफिननांगौ बिजों थांनानै आंहा खाफाल मोन्दा जादोंमोन दासो खाफालफोरा एसे गेवहांदों होमबाबो थांफिनाहाय आं बे खाफाल मोन्दाजों बिमा बिफानिल' बाथ्रा खोनासंग्रा दाथ' जेबो खामानियानो गैखाया बिमा बिफाजोंसो दाथ' बिमा बिफानिल' बाथ्रा खोनासंखायो आं बेसेबा बुंखादोंमोन आंजों था होननानै बिमा बिफाजों थांनाङा होननानै आंजों थाबा थाङा होननानै नोंखौ गारना थाङा होननानै बुंखादोंमोन आङो गैया दाखालिबाबो खेबसे बुंखादोंमोन आङो बिमा बिफाखौ गारबोलाय थांगोन आं होननानै गारानो मालाय मानो थांसै आंलाय थाङा बेफोरजों बिमा बिफानि आथिं सिङाव थाग्रा बेफोरबायदि हौवाजों थाङाहाय आङो आंनि बाथ्रा खोनासङि मानसिफोरजों सोरबा बाथ्रा खोनासंबाय थानो हागोन बिसिनि बिमा बिफानि टेव टेवनो बुरियाथ' बेसेबा रांखिनिखा हारसिं थानानै बुरिलांलाय आं थेवबो थांफिना बे फाफि न'खर लानाव ओइ बाजै ओंखारनोसै दे ओंखारनोसै दोथ' होमबालाय बे बेन्सआव जिराय आयु मा जाखो हाबा मा जाखो हाबा गोग्लैदों मा जाखो मानो फामसाखो दे जिराय बेन्सआव जिराय माबोरै गोग्लैखो नोंलाय माबोरै गोग्लैखौ माने नोंखौ नागिरना थांदोंमोननो बेयावनो गोग्लैबाय खारनायाव नै अबाव दुखु मोनदों मानो खारनांगौ नोंलाय मानो खारला खारसि खालायो नोंखौ इसेबां बुङो आं खारला खारसि खालायनाङा होननानै खारबाय थायो आन्थुआव दुलुनदों एसे सादों दासो इसेबां बुङो आं खारनाङा होननानै इसेबो बाथ्रा खोनासङा र' थाथ' आं बर' ग्लास फोननानै दे जांग्राव जिरायथ'नाय जोंना साहा लोंलां दे साहा बाजै जिरायलायला दे साहा थाहा लोंला थांसै आङो है नाङा र' नों एसेबां खुसिनि समावबो साहा लोङालासिनो थांगोन खुसिनि सम मा खुसिनि समलै नोंसोर रावबो मिन्थियाखैना नै राधाया रायज्लायनो हाबाय दिनैसो माथो ओंखारदों फै नायनोबा फै मा नंगौ माथो ओंखारबाय राधाया बाबाया माथो ओंखारबाय दादै आङो बेखौनो आइखौ खिन्थानो होननानै खारदोंमोन बेयावनो गोग्लैदों नों बेबायदिसो गोग्लैनाय आंलाय माथो नोंखौ जेरावबो नागिरनानै मोना गामियाव सोरहानोबा थांदों होननानै बुंनायखाय आं नागिरदों बेसेबा बिफाया सारि मोननायखाय फिसाज्लाया बिमाखौ नागिर थांबाय खारनायावनो दुदुन जाबाय दा जेबो नङा दे बिफा मोजां जानायनि सिन बियो दे थाथ' माने थोब फै माबाखौ नायहैनि सासेखौ नायहैनोबा नायगोन थौनाय बापरे बाप एसेबां बोसोर रायज्लायनो मोनाखै रादायजों थौनाय थां नों नायहै थां आं नै सासेनो बर' ग्लास फोननानै र' नों बेयावनो जिरायना था सिखारनाङा आं बर' ग्लास लाना फैनि सासोदों नामा सादों आंखौ दादियासो बामना लाबोदों लामानिफ्राय खारनाङा नोङो र' जिरायना था बेयावनो आं बर' ग्लास लायनि चल उठ बहुत सो लिया सेंट्रल जेल जाने का टाइम हो गया क्या बेरा है क्या सेंट्रल जेल नहीं मैं नहीं जाऊंगी सेंट्रल जेल क्यों नहीं जाओगे नहीं जाऊंगा मैंने क्या है जो मुझे सेंट्रल जेल भेज रहे हो मैंने क्या है मैंने क्या किया है अब हमें कानून सिखाओगे हमें क्या करना है क्या नहीं करना है हैं साला छोड़ कहीं का मैंने इतना भी बड़ा क्राइम नहीं किया मैं तो सिर्फ चोरी करने गया था मुझे सेंट्रल जेल मत भेजो
अरे चोर कहीं का बुड़बक कहीं का, तुम्हारे चाहने ना चाहने से कुछ नहीं होगा। चल वरना मैं खींच के ले जाऊंगा। अरे नहीं, मुझे छोड़ दो, मुझे घर जाने दो, मुझे जेल मत भेजो, मुझे छोड़ दो। अब रोने से क्या फायदा, चोरी करने से पहले सोचा नहीं था? वो मेरे घर वालों से मैंने फ़ोन करने के लिए नंबर दिया था ना। आप लोगों ने फ़ोन नहीं किया क्या? एक बार बात करवा दो मेरे घर वालों से। अरे पागल चोर, तुमने जो नंबर दिया था वो नंबर तो चुई चुपा रहा है। ऐसा नहीं हो सकता, आप लोगों ने कॉल ही नहीं किया होगा। फट बुड़बक कहीं का, ज्यादा बकबक मत करो, खींच के ले जाऊंगा। चल चल। Apa nang manubol ko oblagiteng aku sibuna na marug aku sentral jalan sigare tu sigara चल चल उठ।